टार्निंआव मोजां आं रोंबायथ' माने बारा मावखिबा थांबाथाय ब्रेकखौ गाना हो रेसखौ गारना नङा आङो बारा माबा मा होनो खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानो हागौ दिनैहायनि भिडिअआ मानि सायाव जागोन दिनैहाय आङो इ रिक्सा सालायनो नागिरदों नोंथांमोना मिथिखाबाय ओमफ्रायो आं फार्स्ट टाइम सालायगोन आरोना आं माब्लाबाबो दांफेराखैमोन जों ओरैनो माहाबा थांनाय जाबाथ' जों गाखोनाय जायो इ रिक्सा ओमफ्रायो खिन्थु आं माब्लाबाबो बिदि सालायफेराखैमोन आरोना दिनैहाय फार्स्ट टाइम आं सालायनो नागिरदों ओमफ्रायो नोंथांमोनाबो नायलांदो आं सालायनो रोंगौ ना रोङा हागोन ना हाया ना माहाबासो सौग्रुनानै थाहैयो नोंथांमोनखौ बयखौबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय भिडिअखौ बिदिबा जोबजासिम नायलांदो नोंथांमोना दायो आङो स्टार्ट खालामनोसै सालायनायखौ आङो मिनिनो ओंखारबायलै आङो फार्स्ट टाइम साबिखौ अन खालामथ'वाखैना दा अन खालामाखै बोरै अन खालामनो मानसिया सालायगोन दे नोङो आं बावबायना दा दे नों खोन्थाफिननाय साबिखौ अन बानायखांनानै रेसखौ साबोथ' नाङा उनाव लाखिनोबाथाय रेसखौ खमायनानै ब्रेकखौ गा आरो बोख्लेंगोन दै इखो दा बोरै खालामनांगो इथिंजा ना इथिंजा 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 जाबाय दे ओमफ्राय दा इखो सानांगौ नामा এই সাইকেল लगायना কিন্তু लगाया दैखौ सानांगौ नामा दा हो लासैसो सानांगौ ना लासै लासै स्कुटिफोरनि बायदि नङा नामा बेलेग सालायबाय आं होमबा दा मानसि फैदो थाङो मबा खुन्दायनासो हैगोन नों साना होनांगौ नामा स्कुटिनि बायदि एखे नङा सिखायनो नागिरदों साइकेल फैदो ओमफ्राय बेगा आथिंनिया आरोना बेगा आथिंनिया ओमफ्राय आखाइया एख' गैया स्कुटिनि बायदि नै आगोलनिफ्राय बेखौ हमना होदो नों रोङा बेखौ हमलाय नाङा बेखौ हमाबाबो जागोन ओमफ्राय ओइ ब्रेकआ आथिङाव गा आथिंनि ब्रेकखौ गाबानो जागोन दे माइसा खाथियाव जदो ब्रेकनि खाथियाव ज ब्रेकखौ गाना हागोन ना नाय हागोन गोसा गानांगोन खिन्थु गोसा लासै लासै थां दे आं हागोनलै र' इनो गोलैलांगोन आरो खारद' इमान थान नङाथ' खनसे खोन्थाबानो गोसोआव थायो नङा रोंदो आनसन रोंगोथ' र' आं खिनियाव थानि नों सालायना फै र' दे आं फिदिंनो रोंनाय नङा ओमफ्राय ओइखिना फिदिंना होगोन दां र' आं गाखोनि र' नैयाव आं गाखोनि आं रोंबायथ' आइमोन एख' खहस बुहुद स्कुटि बायसायानो ना खिन्थु आथिङाव दङ आरो इनिया स्कुटिनि आखायाव दे सालाय सालायनोसै आं होनबा दै लाइफआव फार्स्ट टाइम आङो दिनैसो माने सालायदों आरोना ओमफ्रायो एसेल' सिखायनानै होबाय आंनो ओमफ्राय आं पुरा हारसिंनो रोंजोब्बाय आरोना खिन्थु फिदिंनायाव आं हानाय नङा दै फिदिंनायाव एसे गरबर जागोन आंनिया फिदिंनायाव बावबा बेलथाय गारनाबो थाहैनो हानाय थेवबाबो आङो खेबसे खेबनै सिखायनायावनो रोंबाय आरोना ओमफ्राय दानिया खनसे सालायबावनोसै आं नायदो मोजाङै सालायदो गोलावै र' आं गाखोनि दे लाइफआव फार्स्ट टाइम आं दिनैसो गारि फैदो बोरै लांनांगोन दा गारि फैदोबा थ' जिंखेला बबेखि फैदो आगोलखि जाना उनथिंजा गारिया आगोलखै ओइनि दे थौ मानसिफोरा मा जाखो इखौलाय दिनै नामा फैगोन दां जादोंना सालायनाया आंनि हो माथो आङो इखौ सालायनानैबो जानो हासिगोन माथो टार्निंआव मोजां आं रोंबायथ'
माने बारा मावखिबा थांबाथाय ब्रेकखौ गाना हो रेसखौ गारना नङा आङो बारा माबा मा होनो बांद्राय गोसाल' सलायनो हानाय नङा आरो आङो बिदि लासै लासै थांबाय थानो आरामसे हागोन आं एसे गोजानबाबो ओमफ्राय खिन्थु ओइ फिदिंनायफोराव आरो गारि मेलाफोराव हानाय नङा आं सलायनो ओमफ्राय बिदि गामिनि लामायाव आरामसे सलायनो हागोन आङो जादों ना? जादों दे लासैहो गोसा नाङा एसे गोसा सलायनाय दे नाङा लासै लासै जादों ना? लाइफआव सब बुस्थुखौनो एक्सपिरियेन्स खालामना नायनांगौ ना माने सब बुस्थुखौनो माने ट्राइ खालामनानै नायनांगौ खिन्थु बे ट्राइ खालामजानाय बुस्थु नङा होनांगौ ना हिन्जावसाफोराथ' बांसिनानो सलाया खिन्थु आं दिनै सलायनायना नायबाय आरो इयाव बोरै बेक खालामगोन आंखौ रोङा हायो दे लासै दै नै बेक दाननाया आइ खाथिनिया गोजाया नैयो आगदानिया नैयो आगदानिया इखौ सेरनांगौ आं सलायनांसिगोन माथो र' लाखि र' मोजाङै खिन्थु मोजाङै गोदानसो ना दे ब्रेकआ गाना ला दे सलायनोसै आं र' नोंसोर सलायब्रा आं इयो थामायना थाङो दे होमबा सानसुमायाबो गाखोनो नामा आं सलायनायाव दे फाय लासै लासै फाय लासैयानो सलायखायो आङो गोदान ना बिदिलायदो दोनबाय आङो ओइयालागि सलायगोन ट्रेन्सफारमायालागि ओमफ्राय फिदिंना लाना फैगोन ओइ खिथुननिखौ इखिलां ओइ साइकेल फैबावदो ना र' साइकेला थांग्रोथो र' साइकेला थांग्रोथो र' साइकेल फैयाखैना ओइ आथिङा बोरैबा जादों थानाया आंना जादों ना दे हा पिलपिला दायफोर बायदि नुदों ना आंखो नुगोना नखो सागानदो हिन्जाव मानसियानो बाजाराव ओइ आइया हिन्जाव मानसियाबो सलायोथ' जोंनि गामियावसो सलाया जोंनियाव बेलेगाव सलायोथ' दाना आं सलायनोसै मोजां गाखोदो ना दे सलायबाय आंबो थांफाबाय था नोङो आंनि सलायनायखौ लाबाय था माबायदि ओइ इसोर मोनहैग्रोनांगौमोन आं इमान नायनानै इमान जर सलायदों नों थाबायखौनो हायाखै नामा सालायना नायनानै ओरैबायदि मोजां मोनबाय आङो सालायनो आङो सानसेबाबो सालायना नायगोन होनना सानगासिनोमोन आङो दिनैहाय सालायनो मोननानै आं बिराद गोजोननाय मोनबाय आरो आं रोंबायबो खननै ना खनथाम खनसेनियावनो आं आरामसे हादों खिन्थु एसे फिदिंनाय बेक खालामनायावल' आं एसे माने बोरैबा जानो नागिरो आरोना गोदान नालाय खिन्थु आङो सानसे बा साननै मोजां सिखायबानो आङो फावसायनायफोरखौबो पुरा हागोन आरोना दाथ' आं पुरा आरामसे सलायनो हादोंआनो नोंथांमोना नुगासिनो बिनिफ्राय आं मोननैसो खोथा बुंनो सानदों जोंनि माखासे मानसिफोरा बिदि इ-रिक्सा बा माबा बिदि सालायनायखौ एसे लाजिनाय मोनो आरोना बिदि लाजिनांगौनि जेबो खोथा गैया आरामसे नोङो सलायनानै बेफोरखौ माने सालायनानैबो आरामसे न'खर खुंनो हायो लाजिनांगौनि जेबो खोथा गैया जों लाजिनांगौ माबायदिखौ जों लाजिनांगौ सिखाव खावनानै जानाय बा सोरनिबा थगायनाय बेफोरखौसो लाजिनांगौ बिदि सालायनायाव बा बिदि माबा मोनसे सलायनानै जानायाव नों लाजिनांगौनि जेबो खोथा गैया आंनि साननाया बिदि आरोना ओमफ्राय नों जुदि सालायनो लाजियोबा निजे बायनानै गुबुनखौबो सालायनो होनो हायो आरो जुदि लाजियाबाथाय निजेबो सालायनो हायो बेनो आरोना माखासे मानसिफोरा बिरादनो लाजियो आं नुदों आरोना ओमफ्राय बे भिडिअनि गेजेरजों आं बुंना होनाय जाबाय जेबो लाजिनांगौनि खोथा गैया आरोना आंनि साननायावहा स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आं ओरैनो गोसो जानानै माने बेलासि सम नालाय ओरैनो थानायखाय गथ'फोरखौबो एसे दिखांबाय गामिनि ओमफ्राय एसे सालायनानै नायबाय आरोना स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो गोजोननाय थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय